गरायनिख्रुइबो गोख्रैसिन खारनो हाग्रा नाबिनि बाथ्रा नोंथांमोना मिन्थिगौना? जाय नाबिया गरायखौबो फेजेनदों खारनायाव। सरासनस्रायै अनजाग्रा प्रियफोर नोंथांमोना मिन्थिगौना? गराया 1 घन्टायाव 40 किल'मिटारनिफ्राय 55 किल'मिटारनि गेजेराव खारो। जिहेतु गोबां रोखोमनि गरायफोर थायो, नाथाय 40 किल'मिटारनिफ्राय 55 किल'मिटारनि गेजेराव खारग्रा गरायफोर दङ। आरो सरासनस्रायै मानसिफोरा गोबां नाजानायनि गेजेरजों 1 घन्टायाव सरासनस्रायै 15 किल'मिटारनिफ्राय लानानै 25 किल'मिटारनि गेजेराव खारनो हायो होननानै बिगियानगिरिफोरा दायो जोंखौ मोन्थिहोदों। अब्ला बै नाबिया बोरैहाय गरायनिख्रुइबो बांसिन खारनो हाखो? बोरैहाय बहानि बोलोजों बै नाबिया गरायखौ फेजेनखो? गरायनिख्रुइबो गोख्रै खारनानै बै जायगासिम सहैनो हाखो? अनजाग्रा प्रियफोर, बेबायदिनो सोमोनांथावखौ दिनै जोङो नायगोन। दा बेयावहाय सोमोनांथाव बै नाबिनि बाथ्राखौ मोन्थिनो थाखाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। जाय नाबिनि मुंखौ आङो नोंथांमोननो जोबनायाव बुंनानै हैगोन। नाथाय बे नाबिनि मुंखौ खोनानायनि सिगांनो नोंथांमोना माखासे जारिमिनखौ, माखासे बाथ्राफोरखौ मोन्थिग्रोनांगोन। दा बेवहाय गुबै बाथ्राखौ जागायजेननायनि आवगायावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायनो हास्थायदों, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोनसे लाइक होगोन आरो लोगोसे दिनैसो जुदि आंनि चेनेलाव गोदान सोरबा सफैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन। बेबायदिनो इसोरनि सोमोनांथाव जारिमिन, सोमोनांथाव बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय। आहाब राजानि रायजो खुंनाय समाव, बै समावहाय इसोरा 3 बोसोर खावसे अखाखौ हराखैमोन। बै समावहाय इसोरजों लोगोसे थाग्रा, इसोरनि खामानि मावग्रा एलिजा नाबि होननाय सासे बेक्ति दङमोन। जाय नाबिनि गेजेरजों इसोरा गोबां बाथ्राफोरखौ, मेसेजफोरखौ सुबुंफोरनो थाखाय हरोमोन। थिग बेबायदिनो जि अखा फैयाखैमोन आहाब राजानि आमोलाव, बै समावहाय अखाखौ हरनोसै, अखा फैफिनसिगोन होननानै इसोरा एलिजानो खोन्थादों। आरो एलिजाखौ इसोरा बुंदों, थां आहाब राजानो खोन्थाहैदो अखा फैफिनसिगोन, इसोरा अखा हरसिगोन होननानै इसोरा एलिजा नाबिखौ बुंबाय जे नों आहाब राजानो खोन्थाहैदो होननानै। आरो बै समाव एलिजा नाबिया फोरबोजों बुंजानायलाय बियो आहाब राजानि फारसे ओंखारबोबाय। आरो बै समावहायनो आहाब राजा आरो आहाब राजाजों मोजां मोनजानाय सासे बेक्ति दङमोन, जायनि मुङा अबादिया होननाय। आहाब राजा आरो अबादियाहा जिहेतु गोबां गरायफोर दङ, बै राजाहा गोबां गरायफोर दङ। बै गरायफोरनो लोंहोनो थाखाय दैबो गैलिया। बेयावहाय बिसोर दै नागिरनानै हादर फारसे ओंखारलांबाय। अबादियाया मोनसे गुबुनजों आरो आहाब राजाया गुबुन मोनसे जायगाजों दै नागिरनानै ओंखारलांबाय। जि लामाजों अबादियाया ओंखारलांदों दै नागिरनो, बै लामाजों एलिजा नाबिखौ अबादियाया लोगो मोनबाय। बै समाव एलिजायाबो अबादियाखौ लोगो मोननाय लोगो लोगोनो अबादियाखौ बुंनायसै, मानोना एलिजा नाबिया मोन्थिगौ अबादियाया सासे राजाजों थाफाग्रा मानसि होननानै। दा बेयावहाय अबादियाखौ बुंबाय, थां आहाब राजानो खोन्थाहैदो एलिजा नाबिया बेयावनो दङ। मानोना बै समावहाय आहाब राजाया एलिजा नाबिखौ सिथारनो थाखाय नायगिरबाय थादोंमोन। अबादियाया सासे इसोरखौ गिग्रा आरो इसोरनि बाथ्रा लाग्रा आरो इसोरखौ खुलुमग्रा मानसिमोन। जि समावहाय आहाब राजा आरो बिनि रानि जेजेबेला इसोरनि नाबिफोरखौ सिथारग्लुंदोंमोन, बै समावहाय अबादियाया गासै 100 नाबिफोरखौ रैखाथि होदोंमोन। 50 जोनखौ मोनसे खंखराव दोनखोमादोंमोन आरो गुबुन मोनसे खंखराव दोनखोमादोंमोन 50 नाबिफोरखौ। आरो बिथांमोननो लागै जानायफोरखौ अबादियाया रोगा रोगा खोमानानै होदोंमोन। अबादिया आरो एलिजा नाबिनि गेजेराव गोबां बाथ्रा सावरायनाय जाबाय। अबादियाया मानियाखैमोन, गनायाखैमोन जे आङो राजानो मानो खोन्थाहैनो। राजानो खोन्थाहैनाय लोगो लोगोनो राजाया नोंखौ सिथारगोन होननानै अबादिया बुंबाय थादोंमोन। नाथाय एलिजा नाबिया बे बाथ्राखौ मानियाखिसै आरो एलिजा नाबिया अबादियाखौ बुंथारबाय, नोङो राजानो खोन्थाहैदो जे एलिजा नाबिया बेयावनो दङ होननानै, नों खोन्थाहैथां होननानै। बिनि उनाव अबादियाया थारैनो राजानो खोन्थाहैनायसै जे एलिजा नाबिया बहा दङ। जेब्ला आहाब राजाया अबादियानिफ्राय बे बाथ्राखौ खोनाबाय, अब्लाना आहाब राजाया लोगो लोगोनो एलिजाखौ लोगो हमनो थाखाय ओंखारबोबाय। आहाब राजाया एलिजाखौ नुहैमारनो बेबायदि बाथ्रा बुंबाय, अ बे इजराइलफोरखौ गाज्रिथारै सैहोग्राया नोंनो नङा खोमा। बै समाव बे बाथ्राखौ खोनानानै एलिजाया बुंफिनबाय, आं नङा, आं सैहोग्रा नङा। नों आरो नोंनि नोम्फायासो सैहोग्रा, इसोरखौ दुखु मोनहोग्रा, जेरावहाय नोंसोर बाल मोदायखौ खुलुमदों। आरोबाव एलिसाया बुंबावबाय, दानो नोङो कार्मेल हाजोआव इजराइलनि गासै रायतफोरखौ आंनियाव थिनहरदो आरो रानि जेजेबेलजों जाफाग्रा 450 बाल मोदायनि नाबिफोर
आरो 104 आसेरा मोदायजोनि नाबिफोरखौ बे हाजोआव आंजों ज' खालामफादो। बेबादि होननानै एलिजाया आहाबखौ बुंबाय। आहाब राजाया एलिजा नाबिनि बुंनाय बाथ्राखौ नाजावबाय आरो आहाब राजाया गासै मोदायफोरनि नाबिफोरखौ बाल मोदायनि नाबिफोरखौ लिंहरनानै कारमेल हाजोआव गथायसे खालामबाय। जेब्ला राजाया बयबो रायतफोरखौ लिंहरबाय, बै समाव एलिजा नाबिया रागा जोंनानै एरैहाय बुंबाय, नोंसोर गाव गावनि गोसोखौ माब्ला थिग खालामबावगोन? बे फोरबोआनो नंथारगौयै इसोर माब्ला बिखौनो खुलुमदो, नङाब्ला बाल मोदायानो इसोरब्ला बिखौनो खुलुमदो। आन्थाय रायतफोरनिफ्राय रावबो जेबो बुंफिनाखैसै। एलिजा नाबिया गोहो खालामनानै बोलो खालामनानै दुगा खालामनानै मोनसे बाथ्रा बुंबावनायसै रायतफोरनि सिगाङाव, बे समसिम फोरबोखौ दाव दाव खालामग्रा नाबिफोरनि गेजेराव दिनै आंल'नो गोथाङै दं, आन्थाय बाल मोदायनि नाबिया गासै 450 दं। बेनिखाय जोंनि गेजेराव मोनसे चेलेन्ज जों लालायलायदोनि होननानै एलिजा नाबिया बुंबाय जे जोङो मानै मोसौ बलद लानि, बिसोरो मासे सायख'नानै लाथों आरो बिखौ सिथारथों आरो गोदानानै बन सायाव दोनथों, आन्थाय बेयाव अर सावनो नाङा। आंबो मासे लागोन आरो आंबो बिसोर बादिनो खालामगोन। आरोबाव एलिजा नाबिया बुंबावबाय, बाल मोदायनि नाबिफ्रा गावसोरनि मोदायफोरनि नामनि आर'ज खालामथों, आंबो आंनि फोरबोनि मुङै आर'ज खालामगोन आरो जोंनि गाबज्रिनायाव जाया अर जोंहोगोन बेनो इसोरा। एलिजा नाबिनि बे बाथ्रायाव गासै रायतफ्रा होनबाय, बे मोजां बाथ्रा, बेनो जाथों, बेबायदिनो खालामनाय जाथों होननानै बयबो बुंबाय। दानाबा कम्पिटिशना जागायजेनसिगोन। बे समावनो एलिजा नाबिया बुंबाय जे नोंसोरनि बाल मोदायनि रायतफोरा नाबिफोरा गोबांसिन, दा बेयावहाय नोंसोरनो बे जागायजेननायखौ लाग्रोदो, जेरावहाय नोंसोरो मोसौखौ थामथिम खालामदो आरो बेनि उनाव नोंसोर गोदादो, बेनि उनावहाय बेयावहाय अर होनो मोननाय नङा होननानै एलिजा नाबिया बाल मोदायनि नाबिफोरखौ बुंबाय। एलिजा नाबिनि बुंनाय बायदिनो बाल मोदायनि नाबिफोरा गासैखौबो थामथिम खालामबाय, मोसौखौ लाबोबाय आरो बेखौ गोदाबाय आरो बेखौ जाब्बाय आरो बेयाव अर होआखिसै। आरो बेनि उनाव बिसोरो फुंनिफ्राय बिसोर आर'ज खालामबाय थाबाय आरो बिसोरनि आर'जआ बेबायदिमोन, जोंनि आर'ज खालामनायखौ खोनासंनानै बुंफिनदो अ बाल होननानै बिसोर आर'ज खालामदों। नाथाय बिसोरनि जिथु आर'ज खालामनायनि फिननाय जेबो फैयाखै। फुंनिफ्राय लानानै सानजौफुसिम बाल मोदायनि नाबिफोरा आर'ज खालामबाय थादों। बै समावहायनो एलिजा नाबिया गुस्थि फेन्नानै बिसोरखौ ओरैबायदि होनबाय, गोबारै गाबज्रिदो, बिनो इसोरा, बियो देहेन खालामदों एबा जिरायदों, नङाब्ला बबावबाफोर थांदों, बियो उन्दुलांनोबो हागौ, बिनिखाय बिखौ फोजाथारदो होननानै एलिजा नाबिया गुस्थि फेन्नानै बाल मोदायनि नाबिफोरखौ बुंदों। आरो बिसोरो बेबादिनो गोबारनिख्रुइ गोबांसिन गाबज्रिदों आरो गावसोरनि नियम बादि दाबा आरो थुंग्रिजों थै ओंखारागौमानि गाव गावखौनो हानानै गावनि मोदोमखौ लाबाय। बाल मोदायनि नाबिफोरा बाल मोदायखौ गाबज्रियैनो साना हाबलांबाय, मोनालायलांबाय। बेनि उनावहाय एलिजा नाबिया बुंनायसै, आंनि समसै, नोंसोरनि समा जोब्बाय होननानै। जिहेतु बाल मोदाया जेबो खामानि मावनो हायाखिसै, खोनासङाखिसै, जेबो फिननाय हराखिसै, दानाबा आंनिसै होननानै एलिजा नाबिया बुंबाय आरो जेरैहायनो बुंनाय दङमोन बेबायदियैनो खालामबाय। जेरैहाय मोसौ बलद लाबाय, मोसौ बेदरखौ गोदाबाय, बेखौ दोनबाय। इजराइलनि जाकुबनि जि 12 फोलेरमोन, बै 12 फोलेरनि मुङै अन्थाइ लाबाय, बिनि सायाव दोनबाय आरो गाहायावहाय हाखर जावबाय, बिनि उनाव दै लुनानै होबाय आरो बिनि उनाव एलिजा नाबिया इसोरनियाव आर'ज खालामबाय। एलिजा नाबिनि आर'जआ बेबायदिमोन, अ फोरबो, अब्राहाम, इसाहाक आरो इजराइलनि इसोर, नोंल'नो इजराइलनि इसोर, बेखौ दिनै नोङो मिथिहोदो। नोंनि थोननाय बादि दिनै नोंनि बे गलामा बेफोर गासैखौबो मावबाय। आंनो बुंफिनदो अ फोरबो, आंनो बुंफिनदो, अब्लासो नोंल'नो फोरबो इसोर आरो बिसोरखौ नों गावनो बायख'नानै लाबोफिनदों बेखौ बे रायतफ्रा मिथिनो मोनगोन। आरो बै समाव जेब्लानो एलिजा नाबिनि आर'ज खालामनाया जोबो, बै समाव फोरबोआ अर खोख्लैहरदों आरो अरजों बेदर, बन, अन्थाइ आरो हाखौ खामहोदों आरो बिन्दोनि सोरगिदिं जावनाय हाखरनि दैयाबो रानजोबदों। बैयाव थानाय मानसिफोरा जेब्ला इसोरनि बे गासै खामानिखौ नुबाय, अब्लाना बयबो गुग्रुबबाय आरो गुग्रुबनानै ओरैहाय बुंबाय, बे फोरबोआनो इसोर, बे फोरबोआल'नो इसोर होननानै
बयबो बाख्नायबाय। उनाव एलिजा नाबिया बेबायदि हुकुम होबाय, बाल मोदायनि बे नाबिफोरखौ हमदो, बिसोरनि सासेखौबो खारग'होनो नाङा होननानै एलिजा नाबिया हुकुम होबाय। आरो हुकुम होनाय लोगो लोगोनो एलिजा नाबिजों जाय मानसिफोरा दङमोन बिसोरो बाल मोदायनि नाबिफोरखौ किशन दैसायाव लांनानै सिथारहैजोब्बाय। बेफोर गासै जाथायनि उनाव एलिजा नाबिया आहाबखौ लोगो हमबाय आरो ओरैहाय बुंबाय, दानो नोङो थांनानै जाहैदो आरो लोंहैदो, मानोना नखा हानोसै खोरोमबाय। आरो थारैनो आहाब राजाया जानो लोंनो थाखाय ओंखारलांबाय। आरो बै समावनो एलिजा नाबियाबो कार्मेल हाजोआव थांनानै हान्थु खरायनानै आर'ज खालामहैबाय। एलिजा नाबिया हान्थु खरायनानै अखानि थाखाय आर'ज खालामदों। आरो बै समाव एलिजा नाबिजों सासे लें दङमोन। आरो बै लेंखौ एलिजा नाबिया बुंदों, थां सागोर फारसे नायहैथां होननानै। आरो बै समाव लेङा नायहैदों, नाथाय सागोराव जेबो नुवाखै। आरो बे बाथ्राखौनो एलिजा नाबिनो बुंफैबाय। आरो एलिजा नाबिया बेबायदिनो गासै खनस्नि बार गावनि लेंखौ थांलाय फैलाय खालामहोदों। एलिसानो खनस्नि बाराव बे लेङा ओरैहाय खोन्थाफैबाय, आङो सागोरनिफ्राय आखाइ थारखासे गुवार जोमै जाखांनाय नुदों। बे बाथ्राखौ एलिजानो बुंफैबाय। बे बाथ्राखौ खोनानानै एलिजाया गावनि लेंखौ ओरैहाय बुंबाय, नोङो थांनानै आहाबखौ रड थामथिम खालामनानै थांनो थोनहैदो, नङाब्ला नखा हानायनि थाखाय न'आव थांफिननो गोब्राबथार जागोन। थारैनो दसेनि उनावनो नख्राङाव जोमैया दाउखा बिदै जाज्लायबाय आरो बार बारनानै गोब्राबथार नखा हानो हमबाय। बै समाव आहाब राजायाबो गावनि रडआव गाखोनानै जेज्रेलाव थांबाय। बेनि उनाव एलिजा नाबिनो फोरबोआ ओरैबायदि जर होबाय, बियो जानजि खाफ्रानानै खारै खारै आहाबनि सिगां जेज्रेलाव सहैदों। अनजाग्रा प्रियफोर, जि बाथ्राखौ जोङो जागायजेननायाव बुंदोंमोन, सासे नाबि दङमोन जाय नाबिया गरायनिख्रुइबो गोख्रै खारदों होननानै, बे नाबिनि मुङानो जाहैबाय एलिजा नाबि। बे एलिजा नाबिनो फोरबोआ ओरैबायदि बोलो होबाय, जेरावहाय एलिजा नाबिया खारैनि आवगायावनो आहाब राजायासो गावनि रडआव गाखोनानै थांग्रोदोंमोन। नाथाय आहाब राजाया गावनि हादोर, गावनि जायगा जेज्रेलाव सहैयैनि सिगाङावनो एलिजा नाबियासो खारै खारै जेज्रेलाव राजानि सिगाङाव सहैग्रोदों। मा एसे सोमोनांथाव बाथ्रा नङा होमब्ला अनजाग्रा प्रियफोर? जि आहाब राजाया रडजों एलिजा नाबिनि सिगाङाव थांबाय थादोंमोन, नाथाय बै एलिजा नाबिनो इसोरा ओरैबायदि जर होदों, ओरैबायदि बोलो होबाय, जेरावहाय गरायखौबो, राजानि रडखौबो बियो उनाव गालांबाय आरो गावसो सिगां मोनहैबाय। प्रेज द लर्ड, इसोरनि बाख्नाय जानाय जाथों। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, इसोरा बेबायदि बोलो होयो, इसोरा बेबायदि मानसिखौ दैदेनो, जेरैहाय नाबिखौ, एलिजा नाबिखौ दैदेनदोंमोन। नोंथांखौबो दैदेनगोन, आंखौबो दैदेनगोन। इसोरा जेब्ला जोंखौ दैदेनगोन, जोंनि जिउआव जोङो स्पिड जागोन। मोनफ्रोमबो बिसयाव, थाखा फैसायाव, फरायनायाव, मोजां जानायाव, मोनफ्रोम बिसयावबो जोङो स्पिड जागोन। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला बे जारिमिननि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसेब्लाबो सोलोंदों। जायफोरा बे जारिमिनखौ खोनायाखैमोन, नोंथांमोना गेदेर आशीर्बाद मोनदों। आरो जायफोरा खोनाखानानै दङ, बावनानै दङमोन, नोंथांमोना गोसोआव फैफिनदों। इयुननि समाव बेबायदिनो मोनसे सोमोनांथाव जारिमिन एबा सोमोनांथाव इसोरनि बोसोनफोरखौ लानानै फैगोन। दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, बाय बाय, थेंक इउ।